30 अक्ट'बराव आसामाव मोनबा समस्तियाव उफ्रा बिसायख'थि जागोन आरो बिनिनो जोंहा बिटिसिनि मैखोमहै गसाइगाव आरो तामुलपुर आरो भबानिपुराबो जोंहा खावसे गोग्लैयो। दा बे मोनथाम आसाम बिधानसभानि समस्तिखौ देरहाहोथारनो थाखाय जोङो इउपिपिएलनिफ्राय हाजासिम जोङो नाजानाय जादों आरो बेवहाय जोङो बिजाथिखौ जोङो हारसिङै फसङाखै। जिहेतु जोंहा बिटिआरआव जथाय सरकार जोंहा दङ, इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि, लोगोसे आसामावबो जोंहा जथाय सरकार दङ। बे जथाय सरकारनि दोलो हिसाबै जोङो जोंनि इउपिपिएल दोलोखौ जोंनि बिजेपि, एजिपि गासैबो जोंखौ मददथि होदों। दा बेखायनो जोंनि सानै बिजाथि इउपिपिएलनि गसाइगाव आरो तामुलपुरनिया देरहागोना 100% रोखा। आरो ओरैनो जों नुबाय थादों सरासनस्रायै आसामाव उफ्रा बिसायख'थिया आगोलफोराव एसे खम जादों, नाथाय देग्लाय जिथु उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, बे उफ्रा बिसायख'थियाव आसामनि जि सरकार खुंनाय दोलो, बे दोलोआनो देरहागोन। आरो उफ्रा बिसायख'थियाव जों बयबो मिथिगौ जाय दोलोआ सरकार खुङो, जाय दोलोआ सरकार बेङो, बे दोलोआनो माने उफ्रा बिसायख'थियाव देरहायो। दा बे हिसाबै जोंबो तामुलपुर आरो गसाइगावआव जोंनि बिजाथिया देरहागोना 100% रोखा जानांगौ। बे समाव नुनो मोन्दों गोबां राजखान्थि दोलोनि गेजेरावहाय प्रमद बर'नि जि सरकार, बे सरकारखौ सोंखारिनायखौ, जेरैहाय माखासे खामानि दाबो जाफुङाखै आरो गोबां इस्ताहाराव मख'नाय बायदि बेबायदि खामानिखौ मावाखै होननानै बुंनाय मा बुङो? बेथ' मेनलि सानैसो सुबिदाबादि दैदेनगिरिनि बियो राव। मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआर सरकारखौ सोंखारिनो हाथावथाव बा सोंखारिथावथाव जेबोआनो जायाखै दायो। दासिम 8 दानल' जादों। बे जेसेबांखिनि मावनांगौ बेखिनिखौ जों मावगासिनो दङ। दिनै जुदि बुंनो थाङोब्ला बिटिआर सुक्तिनि जिफोर दफाफोर, बे दफाफोरा दिनै आबुं जागासिनो दङ। दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एनडिएफबिनि जिफोर रिहेबिलिटेसन, बिथांमोननि जिथु केस उइड्रयेल, बेफोर हाबाफारिया जागासिनो दङ। अलरेडि आसाम सरकारा एनडिएफबिफोरनो जि अनसुंथाइ होनांगौ बिनि थाखाय 160 कौटि रां सेंसन खालामबाय आरो 270निबो बारा जायफोरा नन हाइनियास केसफोर दङ, बे नन हाइनियास केसफोरखौ बोखांना लानायनि राहाखौ अलरेडि लाबाय। आरो बिनि अनगायैबो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिफोर अनुस्थान प्रतिष्ठाना जोंनि गेजेराव फैनो गोनां, बे फैनो गोनांनि माखासे हाबाफारिया जागायबाय। चिराङाव जोंहा मोनसे बोथोर बिगियाननि मोनसे अनुस्थान, बिनि थाखाय खुन्था गायसननाय जाबाय। जोंहा तामुलपुराव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल, बिनि खुन्था गायसननाय जाबाय। खम दिननि गेजेरावनो बिनि हाबाफारिया जागासिनो दङ। आरो जिफोर बिटिआर सुक्तिनि गेजेरजों अनुस्थान प्रतिष्ठानफोर दङ, बे अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ गायसननो थाखाय, मावफुंनो थाखाय जोंनो जिखिना कनसेप्ट पेपार नांगौ, बे कनसेप्ट पेपारखौ जों अलरेडि बानायबाय थादों। दा बे हिसाबै सानैसो सुबिदाबादि जायफोर दैदेनगिरि दङ, बिथांमोना मोनसेल' खोथाखौ लानानै, गावनि राजखान्थि सार्थखौ लानानैसो रायजोफोरखौ माने खेंख्रा लामाजों एबा गाज्रि लामाजों लांनो नाजादों। दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेराव सान्थि फैबाय। गेजेराव मोननै अस्त्र लाग्रा उग्रपन्थी बा हाथियार दैग्रा हान्जा जोनोम जादोंमोनब्लाबो मोननैबो हाथियार लाग्रा जोनोम जानायखौ दिनै सिजफायाराव लाबोनो थाखाय जाफुंसार जाफैबाय। दा बे हिसाबै जोंनि गेजेराव जि गोजोन, बे गोजोना फैबाय आरो जों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिखिनि दफाफोर बेखौ मावफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। आरोबाव जायफोर आसनिखौ लाना दिनै गोबां खोथा बुङो, दिनै मोननांगौ मानसिया मोनाखै, मोनि मानसिया मोन्दों, बेबायदि। नाथाय बिनि थाखाय जोंहा कमिटि दङ, सेलेक्सन कमिटि दङ आरो जायफोर क्राइटेरियायाव गोलैयो बिथांमोनासो मोनगोन। बिनि अनगायैबो बिटिआर सरकारनिफ्राय जिफोर फिसा फिसा आसनिफोर लानो गोनां दङ, बेखौ जों लाबाय थादों। दिनै बिपिएल फेमिलिनो जोङो साइकेल राननानै होबाय। बिनि अनगायैबो गसाइगाव आरो तामुलपुराव जों गाहायै गिबियै जोङो जायफोर बिकलंग बिथांमोननो इ रिक्सा बा ट्राइ रिक्सा, दा बिदिनो मोनफ्रोमबो भिसिडिसियाव जोङो माइक सेट हरबाय, सियार हरबाय आरो मोनफ्रोमबो जोंनि जि बाजार दङ जोंनि बिटिआरआव, बे बाजारफोराव जोङो सलार लाइट अलरेडि होजोब्बाय। आरो बिनि अनगायैबो जोंनि जि स्पर्ट्स डिपार्टमेन्ट, बे स्पर्ट्स डिपार्टमेन्टआबो जायफोरा रेजिस्टार्ड क्लाब, बे क्लाबफोरनो जोङो फुटबल जार्सि, बुट जुथा बायदिसिना जों राननानै होबाय। आरो
माखासे क्लाबा हयथ' मोनाखै नाथाय बिथांमोननो नैबे मेसें बोथोराव जिहेतु जोंहा जाबावगोन राननाया नैबे अक्ट'बरनि उनावनो जोङो रानगोन बेवहाय क्रिकेट भलिबल चेस बर्ड बेडमिन्टन गोबां जा आइटेम दङ बे आइटेमफोरखौ बिथांमोना मोनजोबो बे समाव इमानुएल मुसाहारि बिथांनि गावनि सार्थपर गावनि पावार हांग्रि गादि लुबैनाय बियो बे रोखा बेरखांदों दिनै बिथाङा BPFनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बेखौ नागारनानै बिथाङा भारतीय जनता पार्टियाव बिथाङा जइन जाहैदों दा जइन जाहैनानैबो भारतीय जनता पार्टिनि जि नीति आरो आदर्श दोलोनि बे नीति आरो आदर्शजों बिथाङा गैया दिनै नरेन्द्र मोदी गाहाय मन्त्रि मानगोनां गाहाय मन्त्रि भारतनि बिथांनि आदर्शखौ बिथाङा मानियाखै नखर मन्त्रि अमित शाहनि खोथाखौ मानियाखै आरो जों नुदों आसामनि स्टेट प्रेसिडेन्ट BJPनि भवेश कलिता बिथांजोंबो बिथाङा जुक्ति तर्क जाबावो दा बिथाङा गावखौनो दिनै BJP बुंना लानायनि जेबो ओंथि गैया दा बेखायनो जोंबो सावरायगासिनो दङ आसाम प्रदेश बे BJPजों बिथांमोना फंसे खोथाखौ बुंदों जे बिथांखौ लायाब्ला बिथांमोना हानजानि जि डिसिप्लिनारि एक्शन बे डिसिप्लिनारि एक्शनखौ बिथांमोना लागोन दा बेखायनो जों बुंगोन जे इमानुएल मुसाहारि बिथाङा सानसे समाव BTCनि EMमोन आरो मोनसे समाव बिथाङा MLA मोन दिनै बिथाङा बुंनो नागिरदों गावालायनो BJPआव जइन जानायावसो पाग्लादियाव दलं जाबाय जिल्ला जाबाय बायदिसिना जौगानाय खामानिया जाबाय होननानै नाथाय MLAआव थानाय समावनो BTCनि EM थानाय समावनो बिथाङा जेबो मावनो हायाखैब्ला दिनैनि थारिखआव बिथाङा गावखौ बासायनो गावनि गादिखौ बासायनो आरो गावनि पावारखौ कन्टेइन खालामनो थाखाय लाखिफिननो थाखाय दोलोआव हाबनाय समाव बिथाङा मा मावनो दा बेखायनो तामुलपुर ओनसोलनि गासिबो रायजो राजा मिथियो जे थांनाय समाव बिथाङा मा मावदोंमोन आरो फैबाय थानाय समाव बिथाङा मा मावगोन खारन बिथाङा गावखौनो एखनब्ला BJPनि ब्लेक टिकेट होनना बुङो एखनब्ला माने BPFनि सापर्ट आं मोनगोन होननानै बुङो दा बिथाङा गावनो नीति आरो आदर्श गैयै सासे दैदेनगिरि दा बिथांनि खोथाखौ जोंनि तामुलपुर ओनसोलनि बा तामुलपुर समस्तिनि सिङाव गोग्लैनाय गासिबो रायजो राजाया माब्लाबाबो बिथांखौ मानिनाय नङा आरो बेबायदि आदर्श गैयै नेताखौ जुदि सायख'ना लायोब्ला तामुलपुर ओनसोलनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बा मोनसे जौगानाय गैयै मोनसे बा आदर्श गैयै मोनसे ओनसोल हिसाबै जागोन खारन तामुलपुरा दिनै जिल्ला जाबाय तामुलपुरनि जि जिल्ला बे जिल्लाखौ थाबैनो मावफुंनो थाखाय बे ओनसोलाव खुंग्रा हान्जानि MLA नांगोन तामुलपुराव मेडिकेल कलेज दिनै गायसनजाबाय बे तामुलपुर मेडिकेल कलेजनि खामानिखौ गोख्रै खालामनो थाखाय थाबैनो मावफुंनो थाखाय खुंग्रा हान्जानि MLA नांगोन आरो दिनै पाग्लादियाव गंनै दलं जागोन जाय दालाङा BTC जानायनि 70 बोसोरनि उनावबो भारत स्वाधीन जानायनि उनावबो जायाखैमोन खालि दिनै आसामनि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा आरो BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि गोख्रों दैदेननाय गोरोबथानि गेजेरजों खामानि मावनायनि थाखायसो दिनै पाग्लादिया बायदि मोनसे गिदिरथार दैमायाव दालां जानो थांगासिनो दङ आरो बेखौ जुदि आबुङै मावनांगौबा खुंग्रा हान्जा एबा खुंग्रा दोलोनि बे तामुलपुर बियाबनिफ्राय MLA नांथारगोन दा बेखौ रायजो राजाफ्रा मोनथिजोब्बाय दा बेखायनो इमानुएला जेसेबांखिनि खोथा बुङा मानो जेसेबांखिनि होस्रिखावा मानो तामुलपुर ओनसोलनि गासैबो हारि माहारिया बिथांनि खोथाखौ खोनासंनाय नङा आरो बेखायनो तामुलपुर बियाबाव UPPL BJP AGP जोंनि मित्रजुटनि जि बिजाथि जलेन दैमारि बिथां देरहानायानो 100% रोखा जानांगौ सासे बिजाथि बिथांमोना फसंदों नाथाय बिथांमोनजोंबो जों सावरायबाय थानाय जादों जिहेतु 16 तारिख अक्ट'बरनि 16 तारिखसिम बिजाथि बोखांना लानाय हाबाफारिया जागोन दा बेखायनो GSPनि दैदेनगिरि हिराचरनिया MP बिथांजों लोगोसे जोंहा BTCआव सासे EM दङ GSPनिफ्राय घनश्याम दास बिथांजोंबो सावरायनाय जादों दा बेखायनो 16 तारिखसिम जों रोखा बुंनो हागोन बिथांमोना उथायना लागोन जों बेखौ मोनथिनानै दङ बे हिसाबै जों जहैनो खामानि मावनायनि थाखाय फैबाय थानाय समाव जों खाबु मोनगोन সকলো আমাৰ বিদ্যাৰবাসী তথা অসমবাসীলৈ মই বিদ্যাৰ চৰকাৰ হৈ পেলাই বা মই 32 নং ভেৰগাঁও সমষ্টিৰ পাৰিষদী সদস্য হৈ পেলাই শাৰদীয় দুৰ্গা উৎসৱৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আশা ৰাখিছোঁ মা দুৰ্গাৰ আশীৰ্বাদত আমি যেটো অপশক্তি আছে আমাৰ সমাজত সেইটো আমি ধ্বংস কৰিব পাৰোঁ আমাৰ সমাজত আমি অপশক্তিৰ লগত যুঁজিব পৰা যেটো শক্তি সেই শক্তিটো মা দুৰ্গাই যাতে দিয়ে আৰু আমি সকলোৱে একত্ৰিত হৈ পেলাই এখন পিসফুল বিটিআৰ আমি গঢ়িব পাৰোঁ তাকে মই কামনা কৰিছোঁ